Hi guys, welcome back to my channel. नोंथाङा जे चेनेल आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ स' आं दिनै गोदान भिडिअआनो जागोन जे मा होनो गणेश फुजायावहाय फुजा हैनो नागिरदों ओंखायनो दा नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो स' नायलांबाय थादो आङो प्रसादफोरखौ दासिमबो रेडि खालामाखै दासो आं रेडि खालामनो नागिरदों आङो दा गासिबो साजायनानै लाजोबनोसै थोरसिखौ प्रसादखौ आं गासिबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय आं दा लाइजौजों खोब्बाय दा आङो थांनोसै बांद्राय गोजाना थांनोबो खाथियावनो चला ओरै थांनोसै हाजोआसो नोगोद देलायनांगौखा ओइ हनै बिबारा ओइ जिबिका बे लामाजों थांगोन बेजोंनो सिदा थांगोन थांनानै ओरैहाय बाजारथिंजाय थांगोन बांद्राय गोजान नङा खाथिनो नों मा लायनो थांगोन बेयाव फुजानो मानो फुजायैनो नों मा बिगोन लेखा गोरों जानायनि साइन्टिस्ट जानायनि दा नंगौ दा आजौ गावनालायबाय साइन्टिस्ट जानो दाना Bye. Hajo, apa nak mengai? Mengai. Mengai dangna. Mengai na ya. Saya salah gelum dia. Bye. Kenapa kau yang tahu? Dah. Ang balik ke? Menbai ni. Singgau sebanyak deng lagi ngapain? Bye. Sabar ready dong coba. So, puzari ya? Udah hajual. Puzari puyakay. Nang nabura ya? Nabura ya. Manstra nunggu lagi. Sklaper lainnya sklaper ma baik di dong sklaper tadi karena apa sklaper lainnya sklaper sklaper ayo tuh nih tuh gimana hat udah jangan kabelnya sebelum dong sebelum ini udah 자가시면서 마마 갈람된 비스를 러나이니 있어. 사실 사프던데. 나 몰라다. 카드 좀 빨리. 더블이 주세요. 그래? 야근이다. 더블. nó lấy để xe exercise đừng đừng các bạn nó lấy xe cái đều na con nào papa Maria này cái nào không phải xe exercise làm nào cũng hay nếu đi khả năng là sẽ thật sự exercise xa tham ăn này 아씨 아니마 그지 내는 액초곤 달라봐이 그거 라시다 액초곤 달라봐 그거 뭐건 쓰는 뭔데라
बिदि जायो मानसिया देनाया सिख्ला मानसिया 가만히 먹고 이렇게 दासो मोखां बोखारदों खेरेमটো ঠিক আছে না নাই आयां 던지면 딸리카 나이라 시카만서 디자인해 하자 던지면 비디 자인 아영구는 뭐 가고는 왔지 누등 하태 말하면서 아영 Harsa. buku hasa beri kok boy hono Harsa nu madala. hasa beri jaga lu tuh nek hasa beri benda Sabi ko din ini. ngalai ayo kepung ka bayang ke gambar lai tuh hai Rồi có bé là mà. बेखौहाय जोङो माला सुगोन गणेशनि थाखाय ओमफ्राय दा सुगासिनो नै सुनो गोरोंखा सिख्लाफ्राथ' ओरैनो बेखार गसंनानै थालागासिनो नै खामानि बोरै Baba Gunesh yang mundur, kribar babu ang nunggu siapa kamar deh. hurcing aku hong hor lebe farsiku bigo farsiku दा बेबायदि मोजां जाखाबाय नै बै बेल बिलाइखौ होनाङा होनांगौ आं जोब्बाय ओइ माला ओजों बानायसै मालाया फाइनालि जाबाय दा बेखौहाय गणेशनिहाय गानहोनोसै साजायनाया गासिबो रेडि जाजोब्बाय दा फुजा होनो स्टार्ट खालामनोसै दसे उनावनो गासिबो साजायजोबखांबाय माबाय दसे थानानै रेडि खालामसै दा बेखौ मा होनो बे गणेशनि भ'ग ओमफ्राय बे लाड्डु ओमफ्राय बै साहा ओमफ्राय बे थालिर रेडि बावनाय ओमफ्राय गाइखेर दाखा ओमफ्राय मा होनो आखाइ सियाव बे प्रसाद हानाय बे माइरं এটা কি কয় এটা তো গণেশের ঘট ঘর গণেশ ঘট টিংলি न' सिङाव दंबावोसो सा लोंदों न' सिङावहाय जिरायदों नै ओंखाम संग्रा साहा फुजाया स्टार्ट जाबाय दा स्टार्ट खालामबाय दण्डधाति ईदारि दुर्गा सिन्दुरं शिवाकरं वन्दे भक्ता सौलुषुता दा आङो प्रसादखौहाय लांनोसै सिङावहाय फुथि सिङाव मेरे को भी थोड़ा दिखा देना
사대 도나 에스 그잖아 거울로 좀 보내 Pusat ay pala lain dari rakyat deh. 그냥 집을 악막 빠단다 가란다 그래. Cậu của mình có làm cái này quá một biểu mà ra sao phải slap nào lấy để xe 지레는 다가 이 자세도 갈라고 봤어요. 저도 부자이냐 당신. 저도 막 갈란다는 둥지 마. 요즘에 사프로 면 배고 Kayak live dong, sing live na ya deh. Saping gumengger. Thank you. Nào lấy nó bạn, mesti nào. Hai. Gimana? เราบ่ให้ขึ้นน่ะนั่นแหละบื้อไหนเราบ่ให้บื้อไหนรู้บื้อหนูรักมาชิ้นในเราจะให้หนูเลยให้หนูเด้อจับดิล็อกดาวน์เด้อทุกชิ้นแค่นึงเดี๋ยวคุณตุ้งพ่อจะคุยกันว่านั่งอยู่บริเวณนั้นล่ะค่ะไปยังเงอให้รู้หนูตัวเด็กอะไรเลยไปซื้อเงินสิ Mumita na? Mumita musari. Ada jalan pindah ya. Jadi kau dah kerjaan jam macam mana be? Amin ya jupiter nang mana nengko. Hayong. Oi. Kenapa jam nasi angayo? Jangan kasih. Đây giờ nào hả giờ? Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye rồi đã. Bye bye. Anh à. Bye bye. मा जादों नों? हौसु मा दं? खोन्थाद'? खोन्थालाय थाबनो मा दं? मिस्टि प्रसाद नानिया Di bisa tu ya. रानग्राफ्रा नै फुजाया जोब्बाय दा खोन्था लानोसै सानसे लोङा लोङा जाथोंसै खिन्थु आब'मोनखौ लोंसै So guys, फुजा होनाया जोब्बाय दा जोङो न'आव थांफिननोसै स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखोना गाज्रि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिम गोजोननाय थाबाय बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन दा जोङो हाजिर जाजों न'आव थांफिननोसै